एकना खालामदों एनडिबिजों खालामदों नेग्लेक्टआ खालामदों एनडिबिखौ खालामदों प्रमद बर'आ प्रमद बर'नि गियानखौ ए टु जेड मोनथिगौ आङो मोजां मानसि नङा बियो मोजां नखरनि जोनोम जायाखै बियो मोजां बिमानि फिसा नङा बियो एनडिबिया बहा थांखो एकना सोरजों जादोंमोन लाजिदोंना लाजियाखै मानसि मोजाङाव जोनोम मोनाखै बियो प्रमद बर'आ डाइरेक्ट बुंनो हागौ आङो दिनै सानसे जाबाय भिडिअ लाबोनो हायाखै देहाबो मोजां नङा गगा मोननाय गुजुनाय ओमफ्राय लोगोसे बिसना बानांबाय थादों बेल'नो बाथ्रा जाहैबाय मा बाथासिरा निसिमानि आफादाव बिराद खस्थ' मोनबोनाय मानसि बिबो गोबां गोलाव समावनो माने ओरैबायदि खस्थ' मोनबोनाय मानसि बियो दा बुंसै आरोखि बिनि दुखु खस्थ'खौ माखासे रागानि सटआव दुखुनि गेजेरजों बहुद खोथा फोरमायदों प्रमदआ बुङा नङा बुंदोंमोनबो मानो थगायसुला होनजाया जानो होनजाखागोन दुनियानि माखासे बाथ्रा बुंनायफ्रानो थगायनाय गोजा बिनिया थ' बाथासिरानि माखासे दुखु गोनां बाथ्रा बुंनायखौ एसे खोनासंनो लोगोसे मोनसे बाथ्राखौसो बुंनो लुबैदों 14 सेप्टेम्बर 14 थारिखआव मार्टियार्स डे बबेहाय खुंगोन जोंनि एनडिबिनि लिडारफोर सोरबा इउनाइटेड फरमानो होन सोरबा एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशननि दैदेनगिरियानो होन नोंथांमोना अनलि सायावल' बुंबाथ' जानाय नङा जों गिबि मुंख्लंखौ गोसोखांनांगोन एनडिबिनि जाय मार्टियार्स गिबि मुंख्लं जानाय 14 थारिखआव सेप्टेम्बरनि होमबाखालि मार्टियार्स डे हिसाबै खुंनाय जायो बेखौ बबेयाव खुंनाय जागोन सोरबाया सोरजोंबा राजखान्थिजों थाफानोबो हागौ गोबां राजखान्थिजों गैफाया जोंनि एनडिबिनि सोद्रोमाफोरा खारन प्रमद बर'आ नाम्बार 1 थगायग्रा ओमफ्राय आरो जायफ्रा मार्टियार्स फेमिलि मार्टियार्स टम बेखौ दिनैसिमबो खालामनो हायाखै गिदिर मिशन आनसाक्सेस होननानै बुङोब्ला इउपिपिएलनिया नैबे मार्टियार्स टम बड'लेण्डआव जायफोर मुंख्लं जानाय बिनि मुङाव मोनसे मार्टियार्स टम लुनायनि खोथामोन बेखौ लुफुंनो हायै गिदिर फेल मिशन प्रमद बर'नि खुंथायाव थानाय सरखार जायखौ बुङो इउपिपिएलआ जिबनाव लिरना दोनजासिगोन बिसोरो बर'नि जारिमिनाव 5 बोसोर बिथांमोना सरखार दादोंमोन बिनि उनावहाय सरखाराव फैफिनासै बेफोरबायदि लासै लासैनो बावहाय कन्टेस्टआ जाहैगोन हाग्रामा महिलारि आरो एपिबि बिथांमोनजोंसो मोजां कन्टेस्टआ जाहैसिगोन इउपिपिएल होननायानो बिनि रोदाबो थानाय नंला बिदि नुहुरदों आरो थानायबो नंला थानोबो नांला इउजि ब्रह्मनि जाखिनि इउपिपिएल सरखार बे थानो नाङा प्रमद बर'नि सरखार बे थानो नाङा 5 बोसोराव जों रायजो राजाया मा नुनांगौ मा नुखो आरो मा मोननांगौ जों मा मोनखो जों मोनजोबदों बेफोरबायदि प्रमद बर'नि सरखाराव नैबे मोनसे बुस्थुआ मोजां जादों जे ससियेल मिडियायाव जेसेबांखि फैया मानो बै बिथांमोनाबो ससियेल मिडियायावहाय गोबां प्रमद बर'खौ बुंनो हादों बुंनो मोनसे खाबु होदों बे मोनसेया बयनिबो साबसिन जादों बिनि थाखाय बिथां प्रमद बर'खौ थेंक इउ बा गोजोननाय बावनांगोन बाथासिरानि माखासे बाथ्रा बुंनायखौ जों खोनासंनानै लानि दिनै फैबावलायबाय प्रमद बर'नि सोमोन्दै एसे सावरायनोबा मोनथिहोनो प्रमद बर'आ मा साइसनि मानसि बेसेबां थगायसुला बेसेबां गियाननि बेसेबां रायजोफोरखौ जाख्ल'दों नैबेनि सोमोन्दै एसे रायज्लायनो बा फोरमायनो नागिरनो सानदों आरो आङो माने बुस्थुआ ओरैबायदि माने जेब्लानाखि बिटिआर एकर्ड जायो बेयावहाय जाखांनायनि उनाव माखासे मानसिया रिहाबिलिटेसन मोनदों रिहाबिलिटेसन जों मोनथ'वाखैमोन बे समाव मोनाखै अब्ला जोङो रेहाय बिहैदोंमोन आरो माने जोंबो खस्थ' मोनबाय एसे अनसुंथाइ हरदो सार होननानैहाय मान सन्मान होनानैब्लाबो जोङो बिहैदोंमोन आरो ओमफ्राय बे समाव बुंबाय मोनसे बियो दे जागोन दे होनना बुंबाय जागोन माने आङो ओरैबायदि खालामबाय बोरैब्ला लोगो मोनगोन जनिनि थ्रुयैहाय
मोनसे जायगायावहाय मा होनो बे हिमालय हटेलावहाय आं लोगो लाहैनो मोनदों आरो बे समाव आं लिडिं खालामदोंमोन सार इदि प्रब्लेम जाबाय जोङो थाखा फैसा गैया फिसा फिसौबो देरबाय एसे हेल्प हरदो सार होननानै दे जागोन खालि जागोनल' जागोन होननायखाय फोथायबाय ओइदिननो जागोन होननाय फोथायनायाव माने बिसोर स्पेसियेल हिमालय हटेलाव स्पेसियेल मिटिं हलाव जों 7 जन हाबदों बिनि लिडिं खालामग्रा सोर आं खालामदोंमोन आंल' नङा जों 7 जन 8 जनसो दङ आरो मा मिसाखौ बुंनो बेवहाय गावगा लिंलांनानै मिटिं हलाव रायलायबाय दे मानसिया दिनै बुरजा जाबाय गाबोन मोजां सावरायनायसै होननानै क'क्राझाराव लिंलांदों बियो क'क्राझाराव लिंलांनायाव गोसो खुसियै दे माबा मोनसे सब जागोन खोमा होननानै सानबाय जोङो गासैबो एक्सन डिबिफ्रा थांबाय थांनानै ओरैबायदि जघन्य ओरैबायदि नेग्लेक्ट खालामबाय बियो गावनि न'आव थांनायावहाय रेसिडेन्सआव माने जोंखौहाय मानसि साइज खालामाखै बियो मिथिबाय माने एक्सआ नङा गावगा बिराद गिदिर आन्दलनखारि आरो मिनिथावनो प्रमद बर'निया ओमफ्राय दाना जोङो थांनानै रायलायनो नागिरबाय फैया दरखङाव गसंबाय जाया गुबुन जाथिफोरजों लोब रायलायदों गुबुनना फैदों ओंखारदों थांदों खिन्थु जोंखौ गैया अबस्से गावनो लिंहरदों फै गाबोन सावरायनि होननानैहाय मानसिया बांद्रायबा हिमालयाव होननानैहाय गाबोन थांदो नोंसोरो बे टिमखौ सोर लिडिं खालामदों होननानै गावनो खुद आंजों रायलायनानै लिंलांदों बियो लिंलाङा मा खालामहैबाय असनमान गैया एक्सन डिबिया जेबो गैया खामानि गैया दुखु मोनबाय मानो बिदि जाखो जोङो आलाय सिलाय एकना जाबाय इनडिबिजों दुखु मोनबाय दुखु मोननानै जोंलाय माथो खालामबावनो फैबाय एसे गोबाव थाबाय थेवब्लाबो जोङो एसे गावगा आर बुंनायखाय गावगा खोथा होनायखाय सानसेखालि जोङो चन्द्रपारा ना मा होनो बे जायगायाव थांबाय बाजै बिनानि एपइन्टमेन्टआव थांबाय जोङो बाजै बिना धुरिया लिंबाय थो आं रायलायना हैनि होननानै बेयावबो गैया गनायाखै गैया गनायाखै एकना खालामदों इनडिबिजों खालामदों नेग्लेक्टआ खालामदों इनडिबिखौ खालामदों प्रमद बर'आ सोरनि पिकचार थायो दालाय गासैबो गावसिनि गावगा मावबोनायनि पिकचारसो दोनो बियो एबसुनि पिकचारसो दोनो बियो बे थांबाय बेखौबो स्रि थाबाय आरो दा मा मावबावदों नोंसोर मिथिगौ इनडिबिनि माबा खबरस्तान बा थैनायनि माबा मोनसे मुसुखा बानायनानै दोननाय बा माबा मोनसे मा होनो बेखौ मार्टियार्सनि माबा मोनसे थम बानायनानै दोननाय दिनै दोनाखै आरोबाव बरागार जों नुबाय जोंनि आमथेखा ओनसोलाव सुजितनिसो सिगांग्रोबाय सुजित नार्जारि ना मा होनो बिनिसो माबा कमिउनिटि हल बानायना होबावबाय इनडिबिया बहा थांखो एकना सोरजों जादोंमोन लाजिदोंना लाजियाखै नायहै आमथेखायाव सुजितनिसो कमिउनिटि हल बिनि प्लानआ गावगादि एकर्ड खालामदों बा इनडिबियादि एकर्ड खालामदों इनडिबिखौ नेवसिनानै जों एबसुआसो खालामदों होननानै देखायनायनि प्लान पलिसि खालामगासिनो दङ रायजोफोर बेखौ बुजिनानै ला ओरैबायदि थगायसुला बियो बर' जाथिखौ नायनो गोसो गैया बियो बर' जाथिखौ सैया बियो बर' जाथिनि हेंथा मावग्रा बियो मानसि मोजाङाव जोनोम मोनाखै बियो प्रमद बर'आ डाइरेक्ट बुंनो हागौ आङो ओरैबायदि नेग्लेक्ट खालामो एक्स इनडिबिखौ मानसिफ्रा मा साननो आं साना आं बुजिया खिन्थु जों रायलायबाय जों रायलायनायनि हिसाबै माबायदि रेसपन्ड खालामो माबायदि रेसपेक्ट खालामो जों मिथिगौ प्रमद बर'नि गियानखौ ए टु जेड मिथिगौ आङो मोजां मानसि नङा बियो मोजां न'खरनि जोनोम जायाखै बियो
मोजां बिमानि फिसा नङा बियो लाजि गैयि प्रमद बर' एकर्डना सोरबा खालामदों शिफ्ट जादों एकर्डना इमप्लिमेन्टेसन जायाब्ला सोरनिबा न'आवहाय थांनानै फासि नांहैगोन बा सुइसाइड जाहैगोन होनना बुंदों उरखा उराव रोनगोरानाव थांनानै सुइसाइड जाहैदोब्रा नोङो जेबो जायाखैना दाबो एकर्डनि माबाया जेबो जायाखै इमप्लिमेन्टेसन जायाखै दाबो सुइसाइड जाहैदो बेलायनो गावबुरा जाया माबा जाया आं लाजियोलै प्रमद बर' मावस दे मानसिया बिदि थगायनो नाङालै जाथिखौ गोरों होनना बुङा लालायथियो आन्दलन खालामबोदोंनो 36 बोसोर 37 बोसोर माबे समनिफ्राय आन्दलन खालामा नोङो 1993 आव बबे जायगायाव दंमोन नोंलाय नैबे 1993 निफ्राय जइन खालामदों सिङावहाय 1993 नि सेप्टेम्बर 7 खालिनिफ्रायनो आङो जाथिनि थाखाय माबा खालामना फैनाय मानसि आङो सेक्रिफाइस बबेयाव दंमोन नोङो बबे थाखोआव फरायदोंमोन नोङो बे समाव 1993 आव प्रमद बर' थगायनो जाथिखौ थगायनो जायगा मोनाखै नोङो लाजि गैयि बुंब्ला लाजियोलै नोङो प्रमद बर' आन्दलन खालामदोंनो बि मानसिया आन्दलन बा बुङो लाजियो आङो मा साइसनि आन्दलन खालामबोदों नोंलाय लेवार अजानो नोङो जोंनि आथिङा बेग्लाबजोबलायदों माबायाव हाग्रायाव थानानै ओरै गुरलाब थांलायलायो 6 मास गाहाम आथिं सुनो मोनाखै एकर्ड खालामखांनायनि उनाव नोङो बेबायदि बर' जाथिखौ थगायदों नोङो नोंनि नाम खोनायोब्ला सिगांहाय ओरैबायदि गोजांस्रिउ मोनलायलायोमोन आं नायफा मोजां लिडारलै बिलाय होनना सानोमोन आङो दिनै नुबाय बे लिडारा मा साइसनि लिडार जाथिनि जोलैनि हांगार लिडार बियो रायब्ला बुंब्ला दुखु मोनो सोरबाया दाबो माबा माबि बुंहरगोन खिन्थु जों मोनथिजोब्बाय नै दायो बुंबावनांगौ दङ भिडिअआ एसे गोलाव जाबाय एसे उनावहाय गाबोन आरो नेक्स्ट एपिसड फैबावगोन सोरनि थाखाय नै आं खोन्थाखानायसै बिनि सोमोन्दै फैगोन नै जों मा मावदोंमोन जों सोरनाव एप्लिकेसन माबा हैदोंमोन नै बिनि सोमोन्दै गाबोन बुंगोन आं नै बे ड्रेस गानलायनायनि जों फरेस्टआव साख्रि मोननांगौमोन दा दिनै मानो थगायखो नाय नै आइ कार्ड गोनां नै बेखौबो गाबोन क्लियारिफिकेसन होगोन आङो सोर मोनखो दा साख्रिया सोरनो हैदोंमोन जों जमा नै आइ कार्डआ नायनो रायजोफोर नै फरेस्टआव मावबोनाय आइ कार्डफ्रा नै बेयाव गोसो फोथायाला नै बेयाव ड्रेस गाननानै लानाय दङ जोंनाव नै बेखौ गाबोन क्लियार होजोबगोन आङो सोर थगायखो जोंखौ फरेस्टनिफ्राय बन्सित खालामैया सोर बेखौ गाबोन क्लियारिफिकेसन मोनगोन भिडिअखौ गोलाव खालामला बुंनांगौआ गोलाव दङ नाथाय आं दिनै बेयावनो फोजोबबाय आरो आं गाबोननि समाव आरो होबावगोन